माने आसामाव बाइ इलेक्शन मोनबा समस्तियाव जागोन आरो मोनबा जे थावरा माने मरियनि थाबाय भबानिपुर तामुलपुर गसाइगाव बिनिनो बर' मैखोम ओनसोल थानाय बड'लेण्डनि तामुलपुर आरो गसाइगाव बे मोननै समस्तिया रोखायै गोलैयो ओमफ्राय भबानिपुरा माने पार्शियेलि गोलैयो। दा बेखायनो आं बे समाव खावलायगोन जे बे बिसायख'थियाव कुनु बेबायदि हिंसायारि जाथाय जानायखौ जों नुवाखै। शान्तिपूर्ण केम्पेइनफ्रा जोबलांबाय फर्मेल केम्पेइना आरो गाबोनो 30 अक्ट'बराव बिनि बिसायख'थिनि सान। दा गाबोनो जाहाथे बयबो लोब लोब फैनानै गणतान्त्रिक देशनि नोगोरारि हिसाबै गावनि जि भटिं राइट संबिधाना जि मोनसे अधिकार होदों बेखौ बयबो एन्जय खालामनांगौ बा बेखौ बयबो माने गावनि अधिकारखौ गाव मावफुंनांगौ आरो बिनि गेजेरजों नोङो सासे थार नोगोरारि बा नोङो देशनि नागरिक हिसाबै थार बिजाथिखौ सायख'नानै नोङो माने सरकाराव हाबा मावनो थाखाय बा सरकारनि हाबा मावनो थाखाय जे नों दैथायहरनो हायो बिनि गोहोखौ नोङो मावफुंनांगौ। आङो रायजो राजानिसिम खर' गंग्लायै आर'ज गाबदों जे बयबो जाहाथे गणतान्त्रिक देशनि नागरिक हिसाबै गाबोननि सानाव जाहाथे भट होफैयो आरो भट होनानै गणतान्त्रिक देशनि बे जि सिस्टेम बे सिस्टेमखौ स्ट्रं खालामगोन आं बेखौ मिजिंथिबाय। गासैबो हान्जाफ्रा गावबा गावनि केम्पेइनखौ खालामबाय, गावबा गाव एजेन्डाखौ रायजोनि सिगाङाव लानानै थांदों। रायजो राजाया बिसार खालामगोन जे सोर हान्जानो होनांगौ सोर हान्जाखौ लाबोनांगौ बिनि सायाव बिसार खालामगोन आरो बे रायजो राजानि गोसोआव माने थाबाय। गुबुन मोनसे बाथ्राया जाहैबाय जे बे बिसायख'थिखौ लानानै जोंनि गेजेराव हिंसा हिंसि जानाय, सोरखौबा दाबि धमखि होनाय, सोरनोबा माने हरनि गेजेराव थाखा फैसा राननाय, बेबायदि जाहाथे थासारिफ्रा सोलिया, बेजों समाजा गुबुंले जायो आरो बेजों समाजाव माने असान्तिनि थासारि फैगोन। दा बेखायनो रायजो राजाखौ आं खावलायबाय जे कुनु माने गियालासेनो माने जाहाथे जोङो गोसोखौ दाद खालामनानै गाबोनो भट हैनो थांगोन आरो जाय रायजो राजाफोरा माने भट होगोन बिथांमोना गावबा गावनि माने गोसोजों माने मोजाङै गावबा गावनि अधिकारखौ माने एन्जय खालामगोन आं बेखौ मिजिंथिबाय। जों लुबैयो गोजोन आरो सान्तिनि गेजेरजों बिसायख'थिया बारलांथों। बिसायख'थि फैगोन आरो थांगोन, नाथाय बिसायख'थिनि नामाव जोंनि गेजेराव माने बेबायदि माने असान्ति बा बायदिसिना थासारि जाहाथे फैया बेखौ जों मिजिंथिबाय। दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय खावलायदों क'क्राझार जिल्ला प्रसासन, गसाइगाव साब डिभिजन आरो बाक्सा जिल्ला आरो तामुलपुर साब डिभिजन प्रसासन आरो भबानिपुरनि थाखायबो जे प्रसासना रायजो राजानो थोजासे सिकिउरिटि होनांगौ आरो प्रसासना सेफ्टि सिकिउरिटिखौ मिजार लानायनि गेजेरजों शान्तिपूर्ण भाबै इलेक्सन खुंनायनि थाखाय जिखिनि बेबस्था लानांगौ बेखौ मावफुंनानै होनांगौ आं बेखौ दाबि खालामबाय। गोजोन्थों।